गिबियावनो बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकन एलाव होनानै ला। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। रौतानि बड'लेण्ड फोथाराव एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बड'लेण्ड फोथाराव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बानजाय आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसुजों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय मोन 22 दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरजों जयै बड'लेण्ड फोथाराव सावरायलायो। एबसुनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाहागो लागोन होननानै मिथिहोदों आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एबसुनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव हा-हु रैखाथि, बर' हारिनि रैखाथि, थामोनथा आरो गुबैयै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव बिथा खालामनानै गुवारै सावरायनाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'लेण्ड फोथारनिफ्राय खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिहोदों। हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहखौबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव गुवारै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायना होनो थाखाय एबसुआ जथुम्मानि गेवलां मेलाव हांख्रायदों होननानै मिथिहोदों। एनएलएफबि आफादा मागो दमासि फालिदों गाजा गोमजायै। उदालगुरि जिल्लानि सराइगावआव थानाय एनएलएफबिनि डिजिगनेटेड केम्पआव गाजा गोमजायै मागो दमासि फालिदों। देग्लायनि मागो दमासिया बयनोबो गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय लाबोगोननि मिजिंथिदों एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि पि फानजारि बिथाङा। मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव चिरां जिल्लानि दांथलनि भुबनेश्वर हाजोआव खुंजानाय दमासिनि नैथि फोरबोखौ आसामनि रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारिया बेखेवना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोरबोआ मैयानिफ्राय जागायनानै 18 जानुवारिसिम सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बटलवानि एभिक्सन खालामनाय हायाव 5 मेगावाटनि सलार पार्क बानायनाय जागोन आरो गासै 864 बिगा 2 कटा 11 लिसा हाखौ बाहायनाय जागोन होननानै गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय जनता भवनाव जानाय केबिनेट मिटिंआव बे बाथ्राखौ फोरमायदों। बिटिआर ओनसोलावनो सासे बर' सुबुंखौ बुथारनो नागिरदोंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नाराबारि गामिनि शरत चन्द्र औवारिखौ मैया हरनि 8:45 रिंगासोआव समाव बाथिपारासिम थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव माखासे दुथांफोरा गाग्लोबनानै बुथारनो नागिरदोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला 20 सासिम दुथां सुबुंफोर दङमोन होननानै फोरमायदों। बम ब्लास्ट जादों। केरेलानि कान्नुर जिल्लानि सिङाव थानाय तालाचेरीआव गंसे न'आव हरखाबै बम ब्लास्ट जादों आरो बे बम ब्लास्ट जानायाव गंसे नखरनि सुबुङा गोब्राब जोखोम जादों। नाथाय बे बमाया बिसिनि नखराव माब्रै थाखो, सोर दोनखो बेखौ दासिमाव रोखा खालामनाय जायाखै। बे समाव जखम जानाय सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय जतिन। गसाइगाव दख'रा आफादनि रांगिरि लुकां नार्जारि बिथांखौ माखासे बर' दुथांफोरा बुदों। गसाइगावनि रेलवेनि पार्किंखौ लानानै गसाइगाव टट' एस'सिएशननि मेम्बार आरो माखासे सुबुंफोरनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन। बे नांलायनाय जानायखौ नुनानै लुकां नार्जारि बिथाङा नांलायनायखौ होबथानो थांदोंमोन। बे नांलायनायखौ होबथानायनि थाखायनो माखासे दुथांफोरा लुकां नार्जारिखौ गुबुननि न'आव हमना लाना थांनानै बुहैदोंमोन। उनाव लुकां नार्जारि बिथांखौ नागिरनानै लायबाय। लुकां नार्जारिखौ बुग्रा मानसिफोरा गसाइगाव ओनसोलनि। बिसोरनि मुङा जाबाय जलन्त ब्रह्म, बिथाङा गेवलांफुरि गामिनि। अरखि ब्रह्म, बिथाङा बर' बिनाखाथा गामिनि। अलंफिर मोसाहारि, बिथाङा रैसुमैगुरि गामिनि। सुम' मोसाहारि,
बिथाङा दावलायगुरि गामिनि। आरो प्रान्जल ब्रह्म, बिथाङाबो गेवलांफुरि गामिनि। बिसोर साबाखौ थाबैनो हमनो नांगौ होननानै एबसुआ पुलिस थानायाव एफ.आइ.आर. होबाय। बिसोर साबाखौ थाबैनो हमनानै साजा होनो नांगौ होननानै एबसु आफादआ पुलिसखौ दाबि खालामदों।